ओइ नानि नानि मा जाखो आयै आं हाथायाव थांनि बाजार सप्ता खनसेनि खालामनानै लाबोखाथारनोसै आं जेबो गैथारला न'आवनो थादे आइदे जागोन आयै जेरावबो दाथां आयै आंनो ओमफ्राय माबा माबि नांगौमोन हा मा नांगौ जाखो नोंलाय सेम्पु कन्डिशनार ओमफ्राय क्रिमखौबो लाबोफाखादो आयै साबोनबो गैलामोन दे दा लाबोफागोन आं आरो नै नोंदामोनहाबो फैखागौ बियो न'आवनो थाबाय था आंबो थाब फैफिनखागोन हेल' मा खालामदों ओरैनोसो दङ माबे आं हले नोंखौ दिनै लोगो हमनो थांगासिनो दं दे मानो दा फै आं लोगो हमा मा थाङा बेलाय आरो जुदि थांहोआब्ला आं नोंसिनि न'आव डाइरेक्ट थांगोन खोथा गैया फैया मानो फैलाबायनांगौ जाखो थाङो थांथारनांगौ र' होनबालाय आं ससे थांनि दे नोङो लामायाव फै आं थांगासिनो दे दं दे औ ओइ आसोल बोथोरा माथो दिब्लाय दिरहुफ्राव थांनानै लोङैनोसो मोजां जादोंब्रा सिख्लाफोर लानानै औलै होद नोंनाव सासेबो कन्टेक्ट गैया नामाब्रा हिनजावफोर सिख्लाफ्रानो नायसनाब्रा गारि गैयैखायनो नोंनाथ' दङमोन ना नोंखौथ' नायसननांगौमोनब्रा गारि दं नालाय बहा नायसननोब्रा एसे सिनेमा गानांसिगोनलै मिथिबाय औ बे अनिल दा प्रेक्टिकेल दामोनजों एसे लोगो जानांसिगोन औ नङाबा जानाय नंला बेखौनो खालामनांसिगोन औ एसे फेमास जाबासो सिख्लाफ्राबो जोंजों सिथाबसिगोन औ थारमाने औ मोनसिगोन जाला नङाबा औ एकदम प्लेनिं लानोसै एबारनिफ्रायनो औ लोगो हमैनांगौ दिनै जेरैबाबो हाब मा सेंग्राफोर लामा सामा थादलाबायलायखोब्रा दिसटार्बसो खालामगोन नामा बिसोरलाय गोदाव सोरावलाय लोगो मोनबाथाय माने डाइरेक्ट थाफाखानांसिगोन हनै हनै बैनो नङा होमबा अनिल आंथ' मोगथाङाव नुफेराखैलै मानसिखौ नंगौब्रा सर्ट भिडिअ गाग्रा बेनो नंगौना औ थ' होनबालाय लोगो हमसै थौ सेल्फि लासि एसे खायदा खालामसै दिनैनो औ रायलायलाय ओइ आदा रथ'लाय बेनोलै नों अनिल एक्टर नङा होमबा है आं नङालै आं बिनि फंबायसो जों जावजा नालाय ओंखायनो एखे नुयो नंगौब्रा नङालै नोंखौनो नङा नुयो आं आरो फंबायसो बिनि आंबो नोंखौ बायदि मोनबाय औलै, सर्ट बेनोखा। भिडिअ गाग्राजों एखेथ' नङालै मा डिस्टार्ब रांसैलाय आंहा दस्रा खामानि दङ सेल्फि लानो आदा सेल्फि है र'लै लामा र' सामा र' मोनसेल' है, र' र'लै बिदि सेल्फि लानो नङालै मोनसेल' फेमास जाबाय एथ'ग्राब है। दुगा जायो नामाब्रा आदा र' एथ'ग्राब दुगा जानो नाङाब्रा आदा फेमास जाबा र' सेल्फि ओरैजाय थांगोनथाय टाइम गैयालै नांला र'लै, मोनसेल'। नोंसोर बहाबा दे, दे। बहाबासो हगारला हरजोबगोनलै हगारालै हगारा होद, गोदाव सोरावथारलै बिसोरो आदसा आदा प्रेक्टिकेला आं मिथियालै बहा दं बेबा हा माथो नों सानै जमा थाबाय थायोमोनलाय जयगावआवसो दं होननाय खोनादों मानसिखौनो जयगावआव मा लायदों जयगावआवलाय मोनथियालां गावबा गावनिसो खोथा ओमफ्राय आदा जोंखौ सर्ट भिडिअ गानो औ लाफादोब्रा बेजों जों आंजों सानैखौबो है, लाफादोब्रा आं गायालै र'ब्रा जों सानैखौल' लाफादोब्रा हामालै लाफादोब्रा लामा सामा आंहा बिदि आबां जाबां रायलायनो सम गैया आया ओइ मोनसेल'ब्रा मोनसेल' लाफादोब्रा सर्ट मुभियाव फेमास जाबा जोंबो नों बायदि दुगा जानो मोनगोन ना बेफोरबादि मानसिया फेमास जाबा एसे लेभेल देखायमारो नंमारगौलै सालाफ्रा बुजियादां जोंफोरबादि मानसिया नायाबा गावसिनाव भिउसआ फैनाय नङा थाल गैया बिसोर दुगाखा नोगोर फाग्ला गोजा बिसोर बिराद दुगा आयु बेलाय माथो सानबिलिसोलाय मायाव थांनो नागिरदों बेलाय फागियालाय ओइ सानबिलि मायाव थांनो थाङा नै बै ससेसिम बेरायहैनो ए फाग्लिया मासि देलायलाबायदों दिनै देलायफेरानो हौवासो लोगो हमनो थांनो नागिरदों खोमादां हेल' हेल' बबेसिम मोनखो नोंलाय
नै थांगासिनो दङ थाब फैबानो जाबाय ए बै दख'ना गोमो गाननाया नामा नोंलाय दे जाबाय दे होनब्ला सना औ लोगो मोनसिगोन आयौ हनै आदा बाजैसो फैगौदां हा रथ'लाय आदा बाजै औ आदा बाजैसो फैगौदां आदा बाजै फैनायालाय माथो जाखो थाखुमादोंहाय आंसो गोसोलेनाव बोरै न'खरनि मानसिखौ गिनानै मोनलायनांगौ जाखो हाग्रायाव एब्रेदों होनदों एफा जेन्टेलमेन गानना फैनाय मानसिया माबोरै थाखोमा जानांगौब्रा लासिं सिंलाय आंहाबो मान सनमान दंना ओइ थाखोमायाबो थांफिनसैसो आङो हाय थांफिना दे आं थाखोमानोसै होमबालाय नंगौना नङा जाखोब्रा बेनि रावफ्रालाय ओइ बहा थांनाय नोंलाय बैयाव लोगोनावसो थांनो नागिरदों आयाबा न'आव दंना गैयामोनथाय आइया गैया बाजारावसो थांदों हाब आइ गैयाबालाय माथो फैगोन नोंलाय न' गोजा गारबोबाय सोर लोगोनाव थांनो नागिरदों नोंलाय सान्दुं गोसायाव अनामिका मोननाव थाब फै दा थाब फै दे दा थाब खामानि दं फैबानो मा जाबाय दं न'आव आयौ खिबु मोनामलाजोब्बाय गादलाखोसो ना माखोसोलै सेस लंपेन्टआबो खटआबो मैला नांजोब्बाय दाबो थाङाखै नामाब्रा बिसोरो हेलौ ओइ दाबो थाङाखै फैफिनदो आं थानो हालालै नै खि मोनामजोब्बाय ओंखारसै आङो फै ओंखारदो फाग्लिया माथो साइसथारलाय खस्थ'नि फिथाइया गोदै होननाया नंमारगौ थाखोमा नांलायनायनि हिनजावथ' आयौ आइसो फैगौ हा आइ फैलायगौ औ बोरै जानांगौ जाखोब्रा बिजोंलाय आं थाखोमानो बाबायलाय खिखा मोनामजोबथारो एकदम मोस्रोम अरजोब्बाय थाखोमानांगोन थाखोमानो बायोबा फै माबार आं गाखोनो हालै बिफांखौ फै हनै माबार गाखो गाखो माबार आयौ आयु न'आव थानो थिननाया मा थांनो फैखो आइ नोङो लोगोनावसो थांनो नागिरदोंमोन आइ हाब न'निफ्राय जेरावबो दा थांखाबाय आङो हा मा लोगोनाव थांलाबायनांगौ जाखोसि बिदायाबा सफैदोंना सफैयाखै न'आव थानो थिनखानाया आइ फैनायालाय आदा मोना फैबायमोन थौ फै थांसै फैदो आइ फैदो मालाबा थांदो फैदो थांबायसो आरो एफा खस्थ' बिफाङाव गाखोहोबाय बबाव थाखोमा होबाय गोदाव सोराव बेबादिखि जायोलै दाबो बिमा बिफानि खिथु थाबायग्रासो नामा बेलाय माबायदि हिनजावखौ गोसोफ्लांखोलै आङो आइयो लासिं सिंनो हैद अयनायलै दाबो सुनानै लानो रोङा नामा बेलाय हारसिंलाय रागा जोंबाय लां खिन्थु माबायदि मानसि बेलाय गोदाव सोरावलाय बिमाजोंसो ब्लद थांफाबावबाय एफा खस्थ' खालामहोनानै खोजिमासो अरलाजोब्बाय आइदि बिदिखि जायोलै दाबो सुनानै लानो रोङैनि जात साला थांदो दारमासिनि मा बादिब्रा बेलाय क'क्राझार हाब्रुबारिनि सिख्लाफ्रालाय एफा मोजां देलायनानै फैबाय गानालां दारमासिनि थद गैया बद गैया हिनजावफ्रालाय क'क्राझार हाब्रुबारिनि सिख्लाखौ दिनैफ्राय लोगो हमालां थगायसुलि गोजासो सालाफ्रा